बुङोब्ला दिनै नोङो बे मेडिया हाउसआ मानसि गैया, टिभि चेनेल जोंनि आखायाव दाबो गैया, दिनै नोङो पेपार मिडिया प्रिन्ट मिडियानि मानसि गैया, रिपर्टार गैया, जार्नालिस्ट गैया, कलामनिस्ट गैया, जोंहा सावरायगिरि गैया, जोंहा माबा सोरबाया माबा लिरदों बर' हारिनि हेंथायै लिरदों, रावबो खोथा गंसेबो बुंफिनग्रा गैया। मा खालामखो दुलाराय बर' फरायसा आफादा मानो सिरि, साहित्य सभाया मानो सिरि, बे आफादफोरखौल' नारनानै थायो। ओरैनो जे सासे गोरों मानसियानो सासे इन्टेलेक्सुवेलानो जे जथेस्थ, बिथांमोनाबो दिनै आवगायबोनांगौ आरो बे आवगायबोनायनि परिबेसखौ जों दानानै होनो हानांगोन। थांनाय समफ्राव जोंनि इन्टेलेक्सुवेलफोरनि गोदोनाफोरखौ माखासे जोंनि गेजेरावनो गोदोना सेबथेबोनाय, खुगा मुथेबोनाय बायदि जाबाय, जायनि थाखायनो बे कालसारा फैयाखै। दिनै जों जुदि बड'लेण्ड मोननांगौबा, गेरेमसांगौब्ला, जोङो जुदि बुहुमाव मोनथिजानांगौब्ला, जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ गोसार होनांगौ जायोब्ला दिनै बे खामानिफ्राव इन्टेलेक्सुवेलफ्रा आवगायबोनांगोन, आबादारिफ्रा मोजां आबाद मावनांगोन, साख्रिआवलाफ्रा मोजां साख्रि मावनांगोन, फोरोंगिरिफ्रा मोजाङैनो फोरोंनांगोन, हाबा हारिमुखौ जों लाखिथारनांगोन। लाइमोनफ्रा जोंनि सिगांनिफ्रा मा मावदों, इयुनाव जोंनि हारिखौ जों बोरैहाय रिप्रेजेन्ट खालामनो, बे बाथ्राखौ जोंनि लाइमोनफ्रा दिनै लेखा गोरों सुबुंफ्रा दिनै बे बाथ्राखौ साननांगोन, बे बाथ्राखौ साननांगोन, जारिमिन सृष्टि खालामनांगोन। मालाया लिरगोन, लिरबा जानाय नङा, मालायनि लिरनायाव जोंनि आसोल बाथ्राया ओंखारनाय नङा, गुबै बाथ्राया ओंखारनाय नङा। बेनिखायनो जोंनिफ्रायनो लिरगिरि ओंखारनांगोन, लिरगिरि ओंखारनांगोन। मानगोनां रायजो राजाफोर, नोंथांमोन दानि मिनिस्टार चन्द्रमन पाटवारिनि बिसि बिथां रिता चौधुरी, बिथाङा मोनसे बिजाब लिरदोंमोन माखाम होननाय, जायनाखि बै नोङो मा चीन भारत दावहायाव ब्रिटिशफ्रा चाइनानि मानसि, दा जे साहा बिलाइ, बे साहा बिलाइखौ चाइनानि मानसिफ्रासो बाहायग्रोमोननो। चाइनानि मानसिनिफ्राय साहापातनि जोलै, साहापात गायग्रा मानसि लाबोनानै बे माखुम होननाय ओनसोलाव बिथांमोनखौ लानानै फैदों। आरो भारत सरकारा बे चीन मानसि भारतनि नागरिकफोरखौनो मा खालामदोंमोननो, सय सम्पति नोङो सिज खालामनानै मोनसेबो मोनथाय होआखैमोन। बे नोङो रिता चौधुरीया बिथांमोननि बे सात जाल्लाखौ बे सल'मानि गेजेरजों जेला लिरबाय, बेखौ जेला नोङो सारा गुबुन रावाव दानस्लायबाय, दानस्लायनानै सारा बुहुमा मोनथिबाय भारतआनो निरपेक्ष हादोर, गान्धीजिनि हादोर, बे गान्धीनि देशआवनो माबोरैहाय नोङो माने जोलैयासो चाइनानि नाथाय नागरिकआ भारतनि, बैखौ खिथेर होखारनायनि मुङाव बोरैहाय मोनथायखौ नों गैया खालामनो हायो। बेखौ लिरबाय भारत सरकारा, भारतनि इन्टेलेक्सुवेलफ्रा, बिउरोक्रेटफ्रा लाजिबाय। बुहुमनि गेजेराव इउएनअनि गेजेराव भारतनि मान सन्माना गाहायाव थांनोसै होननानै लोगोनो 1962 निफ्राय दिनैसिम सय सम्पथिया सारा बेसेबां खहा जाखो, बिनि सुद आसोल ज' होफिनजोब्बाय। होमबा जों नायनायसाय, साफा लिरगिरियानो मोनसे हारि बबेबा सासे मोनसे ओनसोलनि जेंना, बेखौ नोङो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव माबायदि दिखांनो हायो। दिनै जोंनि गेजेराव बेबायदि मानसि ओंखारनांगोन। मांनाय रायजोफोर, बे मोनसे जांख्रिखांनायखौ लाबोनांगोन, बे जांख्रिखांनायखौ लाबोबाय थानांगोन रायजो राजाफोर। नङाबा दिनै निस्तारियाफोर जोंखौ गुबुननि आखायाव हगारनानै जाया। जोंनि थाखाय जोंनो मावनांगोन, जोंनि थाखाय जोंनो मावनांगोन। आं गोलाव बुंनो लुबैयाखिसै। मांनाय रायजोफोर, दिनैनि नैबे बुब्लियाव नोंथांमोना जे लैहोर फैनानै दिनै चिरां जिल्ला हिसाबै, चिरां जिल्लानि जोंनि बे बड'लेण्डखौ जोङो चिरां जिल्ला नोगोरारिफ्राबो, चिरां जिल्ला बासियाबो खुनु फेरलेबसेबो खम जोङो लुबैया। बे जिनिसखौ नोंथांमोना जे श' खालामफैबाय। आं चिरां जिल्लानि जानानै, चिरां जिल्लानि सासे नोगोरारि जानानै नोंथांमोन बयनिसिमबो खेबसे गोसो गोरबोनि साबायखर जासिनानै आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ हरनानै आंनि बुंनायखौ आं फोजोबबाय। जय बड'लेण्ड, जय बर' हारि, जय बड'लेण्ड, जय बड'लेण्ड। गोजोन्थों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि जयन्त बसुमतारी बिथांनिसिमबो आं बे समाव साबायखर बावदों। बे समाव मोसाफैनो थाखाय आं खावलायनो सानदों। रौमारिनि सिफुं हारिमु आफाद बिथांमोनखौ आं मोनसे मोसानाय दिन्थिफुंनो थाखाय खावलायबाय। आरो बे मोसाखांनायनि उनाव बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायनो सानदों
सासे आइजो दैदेनगिरि UPPL नि आइजो नि आफादगिरि मुस्लिमा बिना गयारि बिथांखौ आङो बे मोसानायनि उनावनो बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायना दोनबाय। गावबागाव जायगायावनो थानानै जेनेबा Rumah Rizkun Aru Muhammad Nisim bitamani dari konsep global berku bahasa kumpulan tolong. Semua sauti negara itu ada sauti kulit kalau kita yang aja perkara kau lebay.
दसे सम जोङो साउटिं होगोन आरो बे साउटिंखौ लिड खालामनो थाखाय आं आइजोफोरखौ नैबे समाव खावलायहरदों बेनि उनाव बिबुंथि लाखिफैगोन UPPL वुमेन विंनि प्रेसिडेन्ट सुमा बिना गयारी दसे बयबो गसंनि गोबाव सम जिरायबाय दसे बयखौबो गसंनो थाखाय खावलायबाय साखाखौ दसे थख्रबथ'दो दा जिरायना हमफिननो हागोन गसंनायाव बयखौबो साखाखौ थख्रबथ'नो थाखाय खावलायबाय बयबो साउटिं होफानांगौ स्ल'गानाव बयबो बाहागो लानांगौ जाय जेरावनो थाया मानो बेनिखायनो जोङो स्ल'गानाव बाहागो लाफायो ओमफ्राय माबानि हरबाय फनबो हरबाय दिलिपनोबो जेबो माबायाखै ओमफ्राय दा सिमान्तनो हरबाय नोंखौहाय सोलिबा औ नोंनाव वाट्सएपनिखौ हाफारगोन नोंखौहाय आं बेनो मालायनि सोरखौ आं सयथायावनो हरदों बे मार जादों
गासैखौबो जिरायफिननो थाखाय आं बे समाव खावलायबाय मोनसे फोसावनाय जोंनि बाथ्रा खालामो मोननैथिंजाय दङ